देग्लाय 2024 इंराजि मायथाइनि जोबथा दान डिसेम्बराव कुमारिघाटा बियाब बाथौ गौथुमा 31थि बे गौथुमनि जथुम्माखौ सेसापानि जथाय आफादनि बे बाथौ थानसालि लांगोनायाव गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बिनिनो दिनै सेसापानि जथाय बाथौ आफादनि गंजि गामिजों दाजानाय बे जथाय आफादनि रायजो राजाखौ लानानै मोनसे गोगोम आरो मोनसे मेहेरगोनां गिलिर बिबान रुजुननो हानाय बायदि मानसिफोरखौ सायख'नानै रायदाव आफाद दानाय जाबाय। बे रायदाव आफादाव मासिगिरि महरै मनेस्वर बर', आखान्थि मासिगिरि हिसाबै दावहारु बसुमतारी, गाहाय लिंथुमगिरि हिसाबै अतुल चन्द्र बर', जथाय लिंथुमगिरि गोसार बर' बिथांमोनखौ लानानै मोन 14 बिफान गोनां बे गोहोगोरा जिथु रायदाव आफाद बेखौ दानानै लानाय जाबाय आरो बेखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय कुमारिघाटा बियाब आफादा आइ आफा रायजो राजाखौ दिनै खावलायबाय आरो बे फैगोन 31थि जिथु जथुम्मा बे जथुम्माया ओरैबायदि मेहेरगोनां जागोन बर' हारिखौ दैदेननो थाखाय बाथौ गौथुमनि गेजेरजों आइ आफा रायजो राजाफोरनो माबादि एवारनेस लाबोनांगौ, माइनाव आरो लाइमोनखौ जों माबोरैहाय दैदेननांगौ, फिसा फिसौ खांनाय आइ आफानि रायजो जानाय समाव बे बुब्लियाव माइनाव हान्जाया न'खर दैदेननायनिफ्राय फिसा फिसौ खांनायनिफ्राय गथ' गथाय फोरोंनायनिफ्राय समाजखौ मेहेरगोनां खालामनायनिफ्राय माबादि बिबान लानांगौ बिनि सायाव माइनाव हान्जानो बेवहाय फोरोंनाय जागोन, ट्रेनिं होनाय जागोन आरो लाइमोनफोरनोबो लाइमोनफ्रा बोरैहाय गावसोर आथिङाव गसंनो थाखाय लेखा फरायनायजों लोगोसे बर' जाथिखौ धोरोमारि बिथिंजों बोरैहाय गोख्रों महरै गावनि हारिखौ फसंनायाव हेफाजाब होनो हायो बिनि सायावबो बिथांमोननोबो फोरोंनाय जागोन। बेवहाय ट्रेनिं सेन्टार जागोन। बे बिराद मेहेरगोनां मोनसे गोहोम गोनां माने जथुम्मा जागोन। दा बे जानो थांगासिनो दं। देग्लाय फैगोन डेटखौ लाथ'वाखै। देग्लाय 2024 मायथाइनि जोबथा दान डिसेम्बर दाननि लास्टआव जागोन होननानै मोनसे आन्दाज खालामनाय जादों। दा बे थारिखखौ दिनैनि उनाव सानलाय हलाय खालामनाय जागोन होननानै रायदाव आफादा बबे जायगायाव लानाय जागोन? बे जायगाया जाबाय दिनै जेराव जों जिरायदों सेसापानि जथाय बाथौ आफादनि जिथु गाहाय थानसालि सेसापानिनि बे लांगोनायाव बे लांगोनायावनो जागोन, थानसालि लांगोनायाव। नोंथाङा रायजो राजाखौ मा खालामनो सानो? आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन दुलाराय बाथौ गौथुमनि हेफाजाबै जायफोर एक्सन प्लेन दं, मावखान्थि दं, बे मावखान्थि बायदि बर' जाथिखौ फोगोमनो जिथु हाबाफारि लादों बेवहाय जाहाथे कुमारिघाटा बियाबाबो मोजाङै गोख्रोङै बाहागो लानो हाथों आरो आइ आफा रायजो राजाया जाहाथे बयबो मोजाङै मिथिसारथों, बाथौ धोरोमनि गियानजों जाहाथे रायजो जानायाव बयबो इसोरनि अननाय मोनथों आरो गावनि न'खर समाज गथ' गथाय बयखौबो फाहामना लानो हाथों बेखौ बे गौथुमाव फैनानै गियानखौ लालांथों। बिनि थाखाय जेरैबो साखा फारायै बे जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय थाखा फैसानिफ्राय मावनाय दांनाय हाबा हुखा खामानि दामानि मावनायनिफ्राय जेरैबो जाहाथे हेफाजाब होयो आरो गोसो गोरबोजों जायफोर कुमारिघाटा बियाबनि बाहेरायाव थानानैबो बर' जाथिनि मोजां मोनग्रा दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो जाहाथे बेवहाय अनसुंथाइ हरनानै बे जथुम्माखौ जाफुंहोथों बेखौ आं रायजो राजाखौ खावलायो।